Mommy. Oh. Hai. Hai. Hai belum? Hello everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि JDSB फेमिलि एन्ड ब्लग इउटुब चेनेलाव फिन खेबसेखौ गोसो गोथारै बयखौबो बरायनाय जाबाय लोगोफोर। गोबावनि उनाव मोनसे ब्लग लानानै फैलायबाय आङो। न'आव थानायावनो ओरैनो बानायनो लुगैनानै गोबाव जाबाय आरोना, ब्लग लाबोनायानो रेगुलार जायाखै। मालाबा गोबावानो जाबाय, आं 3 मान्थससो जाबाय आरोना लोगोफोर ब्लग लाबोयैया। गेजेर गेजेर लाबोदों गोबावजों जुन जुलाइआवथ' एकदम गैखाथारा। गरमजों आरो फिसालायाबो एसे दिगदार होयोना, बानायाखै आरो आङो। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांदो, लोगोसेनो चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय लोगोफोर। आङो ओंखाम ओंख्रि संनो नागिरदों, ओंखाम जाखांबाय आङो एसेनो। ना मासे एवनानै बाथोन सिफ्लेनानै जि गोथाव जाखांबाय आङो। ओंख्रि संनो नागिरदों ना रोसि, जोग्लावरि, जारि, उसुमाय लगायनानै रोसि जागोन आरो लोगोफोर। ओमफ्राय लन्थिजों अमा संनो नागिरदों आं, अमा भाजा। सोर जायो लन्थि गोखा? नायलांबाय थादो लोगोफोर बोरै सङो। फुंनि ओंखाम सोमजानोसै, ना मासे, बानलु थाइथाम। मानिल'मोन ना मानो? मानिल'मोननो सोरबा हाबानि ना मानि लांदोंनो। नै लोगोफोर ना रोसि जानो नागिरदों। बाबुआ सिरि मोनाखै। दैमानि ना लोगोफोर। ना रोसि जानोसै, जारि जोग्लावरि होनानै। लन्थि सोर जायो गोखा? अमा बेदरजों एवनो नागिरदों। बेयाव ना एवनि ना हायाखै, दाहाय हागोन आरो। सामब्राम थाव सेरबाय। नायाबो एवखांबाय, आं दहायनो जाखांबावबायसो आं मासे। बेयाव जोग्लावरि, जारि, नोरसिं माबा माबि दं लगायनाय, रोसि संगोन। अमा संग्रोनोसै।
ना होबाय गोदौबाय थानोसै जि सान्दुं गोसा लोगोफोर फिसालाया उन्दुगासिनो नायहैनि दं खेबसे दुगैखांनानै जि मोजां उन्दुगासिनो लांदां फुदुं गरमखायनो दुगैखांदोबो उन्दुदोबो नालाय जि सान्दुं गोसा लोगोफोर मोदानलायनाय नायनो हाया लन्थि अमा संसै अमा लोगोफोर जि गरम थाब संनानै दलद थानोसै गुफुर एवखानोसै साराया खारबाय थायो हमथायाबाथाय एरजाया रेबबाय एसे जेंग्रावग्रावैनो थाखायो बारा रेबा आरो दै एसे होनोसै बेदर मोननांगोननो एसे एवबावनानै दै एसे होनोसै होनबानो जासिगोन मोनबाय लोगोफोर मोनबाय ला लांदों गोसोआव गोदौनाय जिरायाखै दा सिखारदों दा सिखारदों फानदो जिगाबखौ सिखारबाय जौसोराङा ओंखाम ओंख्रि मोननायजों सिखारनायजों ओंखाम जादों गोदैथार मम्मी हाय बोलो